मादै ओंखाम ओंख्रिखौ संखांबायमोन आं दैखरनि सिखौबो सुखांबायमोन माबाफोर खामानि मावनांगौ दंबावो नामा दासिमाव बेखिनि खामानियानो जाथ'सिगोन दे मादै बिथुआलाय न' सिङावनो दं आं दहायनिफ्रायनो फन खालामना लेंहरगासिनो बे मानसि सासेखौ दासिमबो मा खालामगासिनो बियो बुस्थुबा आरो दिनै बेबायदिनो बावदाव होबाय नोङो नोंनि बेबायदि नंनायनि नङैनि बावदाव होबाय थानायावनो बिमा गाबजुआबो बावदावग्रासो जाबाय आं नोंखौ सिगांनो बुंखादोंमोन माथो बेबायदि बावदाव होनो नाङा होननानै बागदाव होनाङालायबाव नों बुंबानो खोनासंनांगौ नामा आंहा नोंनि खोथाखौ गासिखौबो मानिनांगौ नामा आङो मानो मानिया थारैनो मानिनांगोन नोङो माखौबा आं हाया मा खालामनो नोंलाय मा खालामनो हाया बेनोथ' नेक्स्ट टाइम खालामबावबानो जाबाय अब्ला बुजिगोन नोङो नेक्स्ट टाइमल' मानो बार बार खालामगोन आङो जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम खालामबाय थागोन मा खालामनो नोंहो मा खालामनो नों मोजाङै मिथिखागौ माथो आं राग जोंबा मा खालामनो हायो मा खालामनो हाया मा खालामनो नोंहो मा खालामनो दम दंबा बे आसिखौ हमना देखायसाय फामे गोलैबा मा जानांगौ मानो खारलाबायनांगौ आदै आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि मा बाथ्रा मादै बुंदो नोंस्रानि बिनानाव फामे आरो जोंहानि बिथुआ दा देरबाय औ मादै आइ आफा गैयैनिफ्रायनो दिनैसिम आं बिमा बिफानि अननाय होनानै बिनानावखौ फेदेरबोदों नायैनो नायनो समा माबायदि बारलाङोथाय दानिफ्रायनो नोंस्रानि बिनानावखौ मोजाङै नोजोर होनाया मोजां मानोना हिनजावनि फिसा साननैनि उनावनो मोजां न'खर नायनानै हाबा हरनांगोन ना बुंबा मालाय खोनासंगोन नामा बियो मादै आं बुंनाय खोथाखौनो खोनासङा जागोन दे नों जेबो बुंनांगौ गोनां गैया जा बुंनांगौ आं बुंगोन बेनो मोजां जागोन मादै नोंनो बुंनानै हो नोंनि खोथाखौ खोनासंगोन बियो दानिफ्रायनो नोंनि बिनानावनो मोजां सेंग्रा नागिरखादो नङाबा उनाव माबा मोनसे जाथाय जायोबा जारला जागोन बेनिखायनो मोजां सेंग्रा नागिरनानै हाबा हरखादो जागोन दे मादै थाथ'दो होमबा आं न'आव थांग्रोनोसै आंनि फिसालाजोंल' माबा मोनसे जानाय खोनाथोंना अखाथारा बिसोरो हगारदोलै बिथु आखाइया साजोब्बाय आंना सादों ना मालायखौबा जानला मोनला समावनो बावदाव होयो नोङो दाना गावनि आइसिङाव सादोंलै जि सादों हगारदो मोनसे कन्डिसनावल' आं नोंखौ हगारनो हागोन ना नों मानिनो गोख्रै बुं आखायानो बायसिगोनसो खिन्थु बुं जे दिनैनिफ्राय माब्लाबाबो बावदाव होला होननानै आच्छा जागोन दे आं दिनैनिफ्राय बागदाव होथारला हगारदो ना बुं जे दिनैनिफ्राय आं जे बुङो बेखौनो मानिगोन आरो खोनासंगोन होनना आरो आंजों माब्लाबाबो नांलायला होनना गोख्रै बुं ओहो आं बुंनो हानाय नङा आरो नोंनि कन्डिसनाथ' मोनसेल'मोन माब्रै मोननै जाखो गोख्रै बुं आइदैलै बिथु साजोब्बाय गोख्रै हगार नङाबा दानो नोंजों बुलायगोनसो आं एसेबां गोसाखि हमजायोहाय एसेयावनो बायसिगौसोमोन आं दिनैनिफ्राय नोंजों रायज्लायखालाबो नोंखौलाय सोर रायज्लायनो थिनदों थांदो दानो नोंखौलाय सोर लाखिदों फाल्थु माखौबा दुगा दुगा थांनो थोनलायदों दानो न'आव थांसाय फन हरनानै डिस्टार्ब लेंहरबाय थागोन आं मिथिया नोंनि आखलखौ नों आंनि आखलखौ मिथिया आरो आं नोंखौ दिनैनिफ्राय लेंहरखालाबो थांदो थां नंगौ नामा थाङा माथो आं आइया बावदोंसो आं मैया सासे सेंग्राया आंखौ प्रप'ज खालामदोंमोन मा सोर सेंग्रा आं मिथिया मा बै लामायावनो आं थुखोलथ' थालाबाय थानाय नुयो आं जागोन दे थौ नायनां बिसोरखौ ओहो दा नङा आं दा थांनो हानाय नङा आंहा न'आव आजां गाजां खामानि दं आब'आबो नोंसिनि न'आव खामानि मावबोबायनानैनो न'नि खामानिखौनो मावनो रोंला गाबोन खार गाबोन थांगोन सिनायै मानसिया नोंखौ प्रप'ज खालामबाय ओमफ्राय नोङो जेबो बुंबावासै आरो मानो बुङाखैबा माथो बुंदों आं नोंजों रायज्लायनो थाखाय आंजों रायज्लायनो माने आं बेखौ मोजां मोनो नामा आं बेजों रायज्लायनो
आदसा दे आं बेखौ नायगोन मा साहस खालामनानै नोंखौ प्रप'ज खालामदों बियो बेयावलाय मा साहसनि खोथा दं समायना सिख्ला नुबाय नालाय प्रप'ज खालामखागोन ना उमुखफोर बादिथ' नङाना खाथियाव थाब्लाबो प्रप'ज खालामनो रोङै उमुखफोर माने नङाहाय मा मानसिफोरखौसो होनदां दे मा खालामो गाबोन खालामबानो जाबाय आं न'आव थांगोरसै आंहा न'आव जि खामानि दंसोयो जागोन दे दाहाय बेलासियाव फैफिनथार खिन्थु ओइ खोनासंलाय आं बिदि थांलाय फैलाय खालामबाय थानो बायो हायोबा हाबा खालामना लाबोदो आदसा हाबा खालामनांगौ ना दे नों बुंबाय जेब्ला साननानै नायगोन आं दसे नङाब्लानो थानो हाला आब' मा खालामखो एसेबां बेलासिलायनाय बहा थाङामोन नोंलाय आंलाय आरो बहा थांनो आंखि मालाबा बायह्रा सोरजोंबा बेरायग्रा बिथुनि अनगा आं सोरजोंबा थांफेरदों नामा बेलाय मा राव जाखो न' गैया नामा नोंहा न'आव थाबा मा जायो सानसेमानि बिसिनि न'आव मा खालामहैयो नोङो मा जादों आब' नों दिनै मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नानि नों दा देरबाय साननैसोनि उनाव नोंखौ हाबा हरनांसिगौ बेखौ खेल दङ नोङो नोंहा बिमा बिफा दं नामा जे नोंनो मोजां सेंग्रा नागिरनानै होनो बेफोरखौ बाद हो आब' खाफालाव दंबा हाबाया सोरबा नङा सोरबा सासेजों जाखागोन नों बेफोरखौ सिन्था खालामनो नाङा नों दिनैनिफ्राय सब समाय बिसिनि न'आव दा थांसै नानि जुदि नों गोरोन्थिजों बदनामफोर जाफ्लांबायबा नोंखौ माबोरै हाबा हरगोन बे दखरसे हा आरो गोबाय देरानि अनगा जोंहा मा दं सोर दं बुंसाय हा दखरसेनि अनगा माथो थानो गासिखौबो फाननानै जाजोब्बाय गोनां जानायाव फानाबा जोंबायदि गोरिबहा माथो राहा दं आगै आइ आफानि बेमारखौ फाहामनो नाजानायावनोथ' गासिबो सिलिंखार जालांजोब्बाय गासिबो सिलिंखार खालामना लाखांनायनि उनाव माथो मुलाम्फा जाखो आब' आइ आफाखौथ' जों गोथाङै लाखिनो हायासै इसोराथ' आइ आफाखौ गोजौआव मोजाङैनो मोजां लानानै थांबाय नाथाय हायाव जोंखौ दुखु खस्थ'ल' होलांबाय नानि नों जे सानफ्रामबो आंजों जेरावबो उन उन थांफायो दिनैसिम आं नोंखौ माबा मोनसे होनफेरदोंमोन मा बुंनो आब' नङा माने बिथुनि बिमाया नोंखौ बिथुजों थांलाय फैलाय खालामनायखौ मोजां मोनाखै बेखौनो सानदों आं बिथुनि बिमाया नोंखौ माबाफोर बुंदों साननानै जेबो बुङाखै दा ओहो जेबो बुङाखै आब' आदसा दे आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै नों दुब्लियावल' बोरमाखौ लायदो जागोन दे आब' नों मा मिन्थिनो आब' आंदि बिथुखौ बेसेबां मोजां मोनो आंदि बिथुनि अनगा दान्दिसे समबो थानो हाया ओइ महाराजा दासिमबो सिखारा फुंनि 9 बाजिलायनानै सिखारद' मा जाखो बे फुंजानि माखौ डिस्टार्ब खालामफैलायखो ना न'आवसो अर खामदों खाफाल मोजां बाबु बागदाव होआखै डिस्टार्बल' खालामदों आरो अर खामाखै फुंनि 9सो बाजिदों बेरे फुंजानि बिबुजों खिबु खारफाबोलायबाय आरो नों फुङाव खारबोदोंसो आङो नों बायदिथ' सानजौजासे उन्दुआखै ना आच्छा नों आंनो मोनसे थार बाथ्रा खिथासाय नों मा हराव सोरबा गार्लफ्रेन्डखौ लोगो हमहैयो नामा सानजौजासे उन्दुलायनो हराव उन्दुआ नामा ओइ नों बेरे फुंजानि हजम खालामनो हालायै बाथ्रा दा बुंलाय दे जेबो बुंला आं ओंखारहैदो थां बेरायनो थांनांसिगौ बाहेरायाव बेरायहैनायावबो नोंनो आंखौ नांगौ आरो हारसिं थांनो हाया नामा दा हारसिं थांनायनि सेंग्राफोरजों प्रप'ज खालामहैजानोसैलाय जेबो दा बुंखा एबारनिफ्राय आंखौ सोर सेंग्रा प्रप'ज खालामनो आच्छा हरसेयावनो बावजोब्बायबो होनब्ला नोंनो जे मैया खिथादोंमोन आंखौ सासे सेंग्राया प्रप'ज खालामदोंमोन होननानै दानो बावबायबो आरोना नङाबा माथो दे नों दसे जिरायथ' आं मोखां सुहैगोन नै गोख्रै थां
माबायदि अबस्था खालामना लाखो बे बिसिनाखौ हारसिं मानसियाखि बिदि उन्दुयोहाय जेन'बा 10 जन मानसि लाफानानै उन्दुनायसो हिनजावसो होनांसिगोन बिनो होनबासो जासिगोन आंनो दस्रा हिनजाव नाङा जाम्बि नोंल' सानफ्रामबो खननानै होफैबाय था आंहा थेखा जानायखाय सानफ्रामबो नोंनि बिसिना खननानै होफैबाय थानो जेब्ला आं हाबा जागोन अब्ला नोंनो सोर खननानै होफैबाय थानोहाय बुंसाय आच्छा दहाय माबा होननाय खोनादोंमोन आं नोंखौ हाबा जागोन माने मा नोंनि हाबानि रादाया थिग जाबाय नङा माने दासिमबो जानाया जाथ'वाखै खिन्थु आं जिबायदि समायना आं बायदिनि हाबायाथ' जिखुनु समावनो जानो हागौना होमबा आहा गोदानसो नागिरनांसिगौ आरो नों हाबा जायोबा आंनो सोर खननानै फैबावनांगौ जाखो मानो आंखौनो दोननो हायोना गोसोबा माने नङाहाय ओरैनोसो होनदां दे दा देलायनानै थांदो आं न'आव थांग्रोसै दा आंखौ न'निफ्राय लांफादो जागोन दे फामि आदै बिथुआ सिखारबाय औ मादै सिखारबाय गोजोन फुंबिलि आदै मादै आं थांसै होनबा थाथ'दो बिमा आं नोंखौ बुंदोंमोन ना बिसिनि थांलाय फैलायखौ बन्द' खालाम होननानै आं बिनि बिब'खौ बुंहरदोंमोन बुंहरनायालाय नाथाय दिनैसिम जेबो गाज्रि नुवाखै आं नुनायालाय खोनासं बिमा साम' गेसावाबो खेन्थु एवनानै जाजायो बेखौ गोसोआव ला जागोन दे आं बुंगोन जेबो उसुबिदा गैया ओमफ्राय बिथु आफा नोंना रिजाल्टआ मा खबर आफा रिजाल्टनि जेबो खबर मोनथ'वाखैमोन ओमफ्राय आं नोंखौ बुंदोंमोन ना आंनो एसे अफिसाव सम हो होननानै नाथाय नोंथ' 1 घन्टाखौनो दिहुननो हाया मानो जागोन दे आफा आं नेक्स्ट उइकनिफ्राय थांगोन बिथु आफा नों जोंनि नायल' जाल' सासेल' फिसाला जेब्लायबो नोंखौ लानानै जोंहा आसा मिजिं थायो बे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय जागोन दे आफा नोंसोर सिन्था खालामनाङा आरो आङो बेफोरबादि जेबो खामानि मावा जाय खामानिया नोंसोर सानैनि मान सनमानखौ सिफायो भेरि गुड बिदिबा थाथ' आइ आरो आफा आं मोनसे जायगायाव थांनानै फैनि बबे सासेया बै गस्ला गोमो गाननाया फै आंजों नांलादां बिसोर सानै दं उनाव जाहामेला जाबा आं बिसोरखौ गियो नामा बिस्रा एसेबां साहस जे नोंखौ प्रप'ज खालामदों थौलाय नों मा नोंखौ प्रप'ज खालामदोंमोन नामा औ खालामदों मानो माने सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ मोजां मोननानै प्रप'ज खालामनो मोना नामा ओहो मोना आं गुबुन सिख्लाफोरनि खोथा बुंनो थाङा नाथाय बेखौ मोना आरो जुदि नेक्स्ट टाइम बेखौ प्रप'ज खालामनाय बिजों रायलायनाय नुयो अब्ला खोथाया मोजां जानाय नङा नंगौ नामा नोंलाय बिनि सोर जायो आंनि जेबो जाया नाथाय गोबां जानो गोनां दं नंगौ नामा अब्लालाय नोंहालाय बिनि जेबो जायाबालाय बुंनांगौ माथो दं मा बुंदों नों ओहो नाङा थौदो थांसै